सानैजों खुलुमस्रांदो दिनै थारमाने बिसोर सानैबो एंगारलायनायनि दिनै समाजनि गेजेराव साखि लालायनोसै दिनै सानैबो एंगारलायनोसै दिनै फाथै हेलें बिसिनायनि हाबाफारियाव जों आवगायलांनायदो बेनिखायनो इसोरा बिसोरखौ अराय सम हयथ' बिदायफं हौवा हिन्जाव नङाब्लाबो बिदायफं बायदिहाय बा मोननै न'खरनि गेजेराव जे नांलाय खमलाय जायालाफानो थालायनो हायो बेखौ जों मोननै समाजनिफ्रायबो गुरै खावलायनाय थाबाय बिसोरनिसो आरो बोर साबस्रिबाय अराय जिउआ गोलाव जाना थाथों गावबा गाव गाव न'खराव मोजाङै थानो हाथों बेखौ जोङो जोंनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय रायजोफोर थारमाने बेयाव नेम बायदियै बिराद गोलाव दङ ओमफ्राय बिसोर माखासे नेमफोरखौ जों खालामजोबनो हाया खालामोब्ला माने गोलाव जायो बासारिफोरबो नांगौ जायो आरो माने बिखा खुंफिखाङो जों बेफोरखौ खालामबाय थानो हाया माने बेखिनियावनो जोंहा गोरबोआ गाबदों माने मोनसे संसारा दिनै गावस्रानाय बेलायाव आरो बिसोरखौ जुदि बै सिन्दुर फोननानै खोमोरनाय बेलायालागै थांबावब्ला जोंनि गोसोआ आरो बांसिन गाबबावगोन बेनिखायनो जों गोबाव खालामला जे दिनैनिफ्राय बिसिनि संसारा लामाया गोथेसिगोन बिसोर सानैनि हौवा हिन्जाव सोमोन्दोआ दिनैनिफ्राय गोमासिगोन आरो उनाव बिसोर हयथ' बिदाय फंबा गुबुन बायदिहाय सोमोन्दोयै बिसोरो हयथ' रायदावलायनो हागोन बेखौ जोङो अराय समाजनिफ्राय जोङो माने गुवारै बेखेवनानै होबाय जे बिसोरो बायदिसिना सोमोन्दोआव हयथ' रायदावनो हागोन हौवा हिन्जाव जायाबाबो जे बेखिनिखौ बिसोर लाखिदो लामा दथायाव जेन नांलाय खमलाय जाया गारबाय होना लामा दथायाव नांलायनानै समाजनि आब्रुथिखौ जे गुबुंले खालामा जों बेखौ समाजनि जानानै गुरै खावलायखाबाय बेखायनो दिनै दा जोङो हाबाफारि लानोसै फाथैलाय बिसिनाय सिन्दुर खोमोरनाय बेलाखौ जों दोनथ'बाय दा सानैखौबो फाथै थाइसे गय थाइसे फाथैखौ जमाय हमनांगोन सानैबो आरो सानैबो बोना बिखौ खावफा खावफा गावबा गाव लांनांगोन हिन्जावसायाबो फाथैखौ बिसिखांनायनि उनाव न'आव थाहैनांगोन आरो हौवासायाबो बे बिसिना बे गय थाइसे फाथै बे बिसिनाय बेखौ लानानै बे थांनांसिगोन दा बेखौनो जों गुरै खावलायखाबाय सानैखौबो बे गय फाथैखौ हमनो थाखाय जोङो गुरै खावलायबाय खायसे आरो खावसे दैखौ गयदो फाथै हमनांगोन बाबुआबो ओरै हमनांगोन फाथैया खावसे खावसे जिबनांगोन दै सारगोन दिनैनिफ्राय हौवा हिन्जाव सोमोन्दोआ जोंहा गैला हरिबल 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 बिसिदो बिसिदो खानैबो जिनांगोन गेजेराव बोना फारसेजों थांदों न'आव